एडिसि चंबारे लेखामुं साख्लाय रिमानि सालनि सिमिनो हास्तेनि जुदा जुदा थायो सामुं सिद्रा तांनाय रक नावखौ पार्टी अफिस सबायमानि मांफ्रि नुकजागै तंखा यागुलो तिप्रा मथानि चेयारमैन बुबाग्रा प्रद्युत किशोर देबबर्मन बारबान्नो साख्लायखा एबा खोबा सावैनो तंगो तिप्रासा बाय तिप्रासा बुलाय तकलाय ता अंगति हनै फेकबा कक्ति सालो सारेकनि दामना जरागो गवर्निंनि मुसुराय पारागो सामुं सिद्रा तांनाय रक बाय दाबायनानै बुथार जाखा विश्वलक्ष्मी देबबर्मा मुंनि फारागसा दिग्लायो कक्तमाव सायमानखा सञ्जय देबबर्मा ताई बुबाय खबजाक खरगुरि सामुं सिद्रा तांनाय रक जेनि देबबर्मानो लामा काश्मीर सुनिजों खुलायखे जेनि देबबर्मानो सामुं सिद्रा तांनाय रकनि यागो बुतक खालायजाक माने नुगै बिनि बाजै विश्वलक्ष्मी देबबर्मा कासुके विश्वलक्ष्मी देबबर्मानो सामुं सिद्रा तांनाय रक दाबाय तत्रा तानै बुथारै कलाङै थाङो हिनै कक्तमाव सायमानो यांगो कक ओ पातिमुंनि यागुलो तांसालनि फुंगो तिप्रा मथानि आदं रंजित देबबर्मा आमचैनि एमडीसी गणेश देबबर्मानो कारिबो मथानि जुदा जुदा आदंसं बिनि नगद थाङै बिनि नखुकनि लुकुरक बाय कक सालायो गानागिनि आलं नगद थाङैबो सामुं सिद्रा तांनाय रंनो दाक्ति दाक्ति रुमना अंथक हिनिबो केस खालायजागो हनि कक्तमाव सायमानो कक्तमा थुमनाय रबाय कक सातानि मथानि आदंसं साका आबहाय सामुं सिद्रा फायनाय सालो ता अंथक गानागिनि आबहाय सामुं सिद्रा तांनाय रकनो दाक्ति दाक्तिनो जेल बिसिङो एबा खेबा आलं नङो चमना अंथक हिनिबो मथानि बुखाक्ति कयजाखा डेली रिपोर्ट जुमुई टीवी गथनाय नमु तमो सनजय जों तिनि अर उमराय पारावो बियाचिनि खरकसा बुखो विश्वलक्ष्मी देबबर्मा जे बुथार जांमन जागो जों तिनि कैंडिडेट एवं सिन एमडीसी गणेश देबबर्मा बेखे जों तिनि अर विजिट फायका आं फुंगो बुबागारा बे कक साका आं गनो साका तिनि थैमान जागाव आं विजिट खायनाय बुबागारा खूब बेलायखाय खा खामैनो साका नों टाइगार नों खानि चिनि गणेश बाबुनो तलाङै टाइप चिनि बिनय चिनि सुबुर चिन सुमनसनो तलाङै थांनि नों आर दाति थाङै नायदि हनै आबन बागै जों हर तिनि फायका गोबांमा जों दल चिनि मथानि बरंनो तुबि फायका जों ब्लेकेनो मियानि सिबिनो जखन खबर मामन परेनो बुबागारा बखा खामजाका जों निजेबो खा खामजा ब्लेकेनो उनको मानि चिनि बखा खामै दंगो तामनि हिनबा जों निजेरा तिनि थानचानि मारिवो बुबागारानि बाय जों चंग मारिवो जों गोप्लाय माने यागुलो जों चिनि खरसा बुखुंनाखौ मामाबाय जों सुदुन नुखुं बिनि नुखुंनि सिमिया बेबाक तिफ्रा हास्तेनि जारा थानचानो हामजांनाय जारा दफाना हामजांनाय हाना हामजांनाय जों बेबांना खा खामजाक तामनि हिनबा म ब्लाइकेनो खायरंमा सिनसा ताइ खा खामो जों ताबुक थानचांमोनि मा जरावसे अमते हाय खायरंमा सिनसा जों खानामना नां आं ब्लाइकेनो बरंनो सानाय जे अमाबो सानाय मुसुंगो निर्वाचननि सिगांनि सिमिनो अमते गोबांमा सामुं सिद्रा तांजागै दंमोन तिफ्रा हास्तेवो चिनि मकड़ा क्लाइजाक दंगो जों प्रशासनो गोबांमा बारजानो फानो प्रशासन यापिरि रमियानि बागैनो तिनि अमा आकारमासे आकार सुका थिखाय जों गणेश बाबु बाय दसराम पाराव मिटिं खायफोरबो गणेश बाबुनि गारि सोबाय जाका आनि सोबाय जाका ताकुक सुरननिबो सोबाय जाका आइफोरनो जों रायदानो आइनो बरम रिवै जों मुंसा खलाया जों याक्ति साया वै न फायका बेखाय नरक जतन साइमानो थानाय 9 तारिख हर सिदाय मोहनपुर एसडीएम अफिस सिन बुबागारानो बुतै खलायका आफुरबो बुसकांगो एत बुसकांगो बुबागारा साका बरनो रमनि हिमाबो प्रशासन पुलिस प्रशासन कुनो यापिरि रमिया आ यापिरि रमियानि बागैनो तिनि जों नुखा उमते हाय खायरंमा सिनसा गथना गथिका म ब्लाइकेनो पेथेटिक ब्लाइकेनो जों खायरंमा सिनसा उंगो खलायो आं सानन नायो मते गथना ता गथिथितन मते गथना तिनिनो पाइसितन अ गथना जाहाथे जों निजेरा आंखनाय डेमोक्रेटिक पार्लियामेंटारि सिस्टेम संसदीय गणतंत्र बातायलेखाय खरचा जी दिनाय खरचा हारिनाय तिनि ताखौ गणेश देबबर्मा बातायखा बतिनि कप्लाइखा हयतो तैका आगामी दिन तैका चंगलाइफ्रु तै खरचा जी दिनाय अमत सिस्टेम एका खरचा जी दिखाने बिनि एका तै खरचा नंनो सकनानै हारिनायनि नंनो सकनानै एका अमतिंकै तो तै म थागलाइले एका जों बर थानचंनाय के चिनि हानो जों बाहि किफिलि माननाय चिनि दफन बाय फ्यग माननाय का आबुनि बागैनो जों बुबागारा नुंगै तिनि गणेश बाबु कक सानाय गणेश बाबु बाय जों अनुरोध खायनाय तिफ्रा माथे नुंगै जों बुबागारा नुंगै जों जतनो न तिफ्रा हास्तं जत लुकुनो न ताखौ बुखौ जत सोरंनाय हिन्दी बुरा बुरसिक हिन्दी सामुं तांचानाय हिन्दी चाकरि खायनाय जतनि थानो चिनि कायसा अनुरोध जे
যে গঠনা গঠিত মানে সারা ত্রিপুরা রাজ্য মতিনি ন মোথাंनाय नोंथों ताबुनो मोथांनाय नोंथों अमपि गठना खायरमो सिंगा गठना जों खाय खोनानानै मुसुंलिया खोनानानै नायलिया जों ब्लाइखनो मारखनो सेलेंगो गे आबुनि बागै न आं जतन कयनाय जे मोथांनाय नोंथों गाय ताबु किसा चिनि गणेश बाबू चिनि एमडीसी बति ini roman jaknya sini terasa rapne joto press media rapne kata hamia pare khak punjak khak hamjak mising tikna ini baddhotamulok kok sana ni bagai sini je baddho ongkha kok sana ni bagai tam ni hingkai eseng 17 nong paper jolo jom diploma phanangai angorni je batai keplai mani pore जे कप्लाई इंगनाय रक हंके माने तामनि सानाय बुजाकनाय केचेन रखे बुनाय बो जागा बासा बर सलिके मुसांगो सारा देशो जे कप्लाई इंगनाय बस किसिमिसा बुनिथेने नक रक फुक रक सबाय होनो थनो फेबा जे कप्लाई इंगनाय बो हंके समाजनि दफानि रायदानो नायै बो हंके बोथार जाकनाय अबनि बागै आं खामजाक बाय बर आंनि लगे आं फिल खायै तिब्रा मथा बुबागारानि जेता रिंमानि बाय बुबागारानि जेता वान सुक मानि बाय थामसानि लगे बर गागे आइपि तिखै आं निजि आइपि तिखैयो बरक नाम जिनि सिंनो बर बाय बर आंनि बिसिनो आं बर बिसिनो हाय खायमानि परे बुबागारानि थामसानि मारिना नासिनि बर जे तिब्रा मथाव खायै तिब्रा मथाव खायै बरकनो बहुत सकां एम नाजाक आम पाजाक न तिब्रा मथाव याखादि आइपिएफ ते खाई दंनि अबगे सामानि परे ना बरक बुबागारानि लगी संगै थाके जत सिनाय दंनै तिब्रा सारक कक्सा दंनै बिसिंतै बरक हामसानि लगी फाइनो थांतनि मिया सारा पास्ता ठीक सारा पास्ता हाइ टाइम हठात खलायै जेम्स न जेनी देब्रमा न मिया किच्छे कुछ असय बनो साइसं लामा कासे लगी दङ खरक बुरै फेबा बुनाय खरकसा उइकक न जोंमा सानाय बनो जे बुनाय हिंगे सनजय देब्रमा बनो बुखा बुमान बरे बने किछु बुजागै दङा लास्ट तो हंके बिनि यागो तानखा यागो तानै याग अलरेडी अब बाइजाक तब अबनि परेबो बनो बुजाक मानुगै आं जेखना माने बिनि बासै बिनि नकनि बासै गासै बिलेना बिनि बासै बनो बुजाक नुगै माना खायना थांतने बिनि बासैनो तत्रा पुरा तानै किसी से दंस तत्रा सखे तानि कलागा बलाय के खाखमाने बो जागा सबिनो बासा कोनो दुस खाया बरै बरक निजिनि नकनि निजिनि बुप्रां फोरोंदे बो बुजाक तंमोन थाङै माने खमाबाय बिनि समस्त बिनि लांमोना आदि सनजय देब्रमा तै बिनि लगे साबजना तंनाय र बरक ताव खारमानि परेबो आं जे डिटेल जेता आं मिया खायनो मुचुं सुका खा खामजाक जोंनिया बुगारना राज्यपालनि थांतानि खा खामजाक सफैमालिया एरपरे बलंग तंतै खारै तंतै बलंग तंतै दमक बहर तंग बोथार जक तंगै पंजे केस्टार दे केस रखे फाइ बोथार फैनि बाकी बरकनो हाइ पंजे दमक बर सहिका आइन बर तंगैका प्रशासन बर तंगैका आनि कखां ताबुक सानामु जमाने जे ताबुक जुत सरकार बीजेपी आईपीएफ गवर्नमेंट खाइ तंमाने आनि जे आईपीएफ दिने असक द फाने बाके सेक्रिफाइस खाइनाय रक मन्त्री मिनिस्टार एमएलए नि तंनाय रक नरखि खनाया नरखि नुगिया तांगे थाइजाबन प्रोटेस्ट खाया थाइजाबन तांगे कक आबन ते बिरिदि ते खाया निजिनि कर्मी न अमके सारगोइदा वन सुजंने को गेदा बनि बागै जों ताबु बर फाइमाने जे चिनि ताबु खैजांनाय जे बिश्वलक्षी देब्रमा बसायनि कमला देब्रमा बताबो बसाय हिदुंजाक लेंजाक
vehicle dead body supply postmortem present खालामो आं डिटेल खबर ना हाजार खा खामजाक अमा हाइके जों थामजानि नायमानि अ दफाना खामजाक माने बियां थागा तिप्रा सारक बियां थागा चिनि दफारक बियां थागा सिनाय नुनारक अमने बागै कोनो केबा खायनि करे प्रकाश खायनि करे अमने बागै माने खा खामजाक खा